आं गिबियावनो खुलुमबाय आरो नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों बरफाम गामिनि जोहोलाव आफादनि आं आफादगिरि जानानै बेखौ फोरमायनो नागिरदों दि थांनाय 12 जुन खालि जोंनि गामियाव मोनसे दावराव दावसि जानानै थांदों आरो बे दावराव दावसिया जाखांनानै थांनायनि उनाव 13 जुन खालि मोनसे फेसबुक पेजाव सेन्ट्रेल इउथ बिपिएफआ मोनसे लिरनाय फोसावदों बा जोंनि रायजोनि सायाव मोनसे गोरोन्थि फोसावदों। बेयो थारैनो नंखाय बाथ्रा। आङो आफादगिरि जानानै जोहोलाव आफादनिफ्राय बा बरफाम गामिनिफ्राय आङो बुङो बे थारैनो नंखाय। मानो होनना बुङोब्ला बे जिखिनि फेसबुकआव फोसावनाय जे जिखिनि बाथ्रा बे बाथ्राया थारैनो नंखाय। मानोना जोङो बै सानखालि जोहोलाव आफादा एबा बरफाम गामिनि रायजो राजाफोरा बेवहाय खुनु लोब्बा गैया। जोङो आनखि बेवहाय मा जादों जायाखै जोङो बैदिनखालि जोङो जेबोखौनो मिथियामोन। दा बिथांमोना जोंनि रायजो राजाजों दान्थे बिदान्थे जानानै इउपिपिएल हान्जाखौ होखारहरदों बेबायदि बाथ्रा बुंदों। थारैनो जों बेवहाय दुखु मोनदों। मानोना जोङो बरफाम गामिया एबा जोंनि बरफाम जोहोलाव आफादा जोंनि बर'फोरनि जेसेबांखि राजखान्थि आफादफोर दङ बे बिपिएफआनो जाथों बेयो इउपिपिएलआनो जाथों मोनफ्रोमबो आफादखौ जोङो बरायो। बिथांमोना राजखान्थिनि जे फोसावनाय हाबाफारि बेवहाय जोंनि गामियाव फोसावफैयोब्लाबो जोंहा जेबो हेंथा गैया। गामि हिसाबै आफाद हिसाबैबो हेंथा गैया। जों बयखौबो वेलकाम खालामो। नाथाय बिदि होननानै बबेबा मोनसे हान्जाया बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ लानानै जोंनि सायाव दाय जाबसिननाय बेखौ जोङो सोंखारियो। आरो बेनिफ्राय जोङो बुंनो सानो जोंनि जोहोलाव आफादा गुबुन बा मोनसेबो राजखान्थि हान्जाजों लोब्बा गैया दिनैसिमहाय आरो जों थानोबो लुबैया। मानोना बे डेम'क्रेटिक जिथु कान्ट्रि बेवहाय राजखान्थि मोनथाया मोनफ्रोमबो हान्जायानो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो मोनथाय दङ। गामियाव इउपिपिएलआनो जाथों बिपिएफआनो जाथों हाबफैनो हायो आरो फोसावदिंखौ फोसावफैनो हायो। जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। नाथाय राजखान्थिनि मुङाव सोरबा गुबुन मोनसे राजखान्थिया गुबुन मोनसे राजखान्थिखौ लानानै एबा मोनसे राजखान्थिया मोनसे राजखान्थिनि सायाव दाबि धमखि होनाय दादागिरि खालामना फैनाय बे जोंनि गामियाव सोलिनाय नङा आरो जों बेखौ सोंखारियो। बेनिखायनो जोङो जाहाथे सिगां थांनाय बोसोर बा सिगांनि जे बिसायख'थिफोर बेवहाय जि जाथायफोरा जालांबाय बेवहायनो जोंहा गोबां दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैदोंमोन। दा बेनिखायनो जों दिनैसिम बे गामियाव बा जोंनि समाजाव जोंनि रायजोआव बेबायदि जानायखौ जों लुबैया। जोङो जेब्लायबो माने बयनिबो थाखाय जानानै दङ। नंगौ जोंनि गामिया जोबोद गिदिर आरो बे गामियाव जानो हागौ इउपिपिएलनिबो सापर्टआ थागोन आरो बिपिएफनिबो सापर्टआ थागोन। दा बे बेलायाव जों रायजोआनो जे मोनसे हान्जाजों थागोन बेयो मालाबाबो नङा। दा बेनिखायनो बेखौ सोंनो नागिरोदि फैला बरगयारि आरो मन्टु बर' बिथांमोनखौ बरफाम गामिनि रायजोफोरा होसोदों होननानै गोबां ससियेल मिडियायाव गोबां दावराव जालांबाय। नाथाय बेखौ सोर बानसावदों होननानै फोरमायगोन? आं बुंनो सानो बे बिथिङाव आं दहायनो बुंखांबाय जे बेखौथ' सेन्ट्रेल इउथ बिपिएफआ गावसिनि फेसबुकआव फोसावनाय जे बाथ्रा बेयो थार। खिन्थु बे जिखिनि जोंखौ लानानै दाय जाबसिनदों बा जोंनि रायजो राजाखौ जे बिथांमोनखौ होखारहरदों बेयो नंखाय। आरो जोङो आं बेवहायनो स्पष्ट खालामनो लुबैदों जोङो दहायनो बुंदों मोनफ्रोमबो हान्जाखौ जों वेलकाम खालामो। सोरबा इउपिपिएलखौ जोङो रायजोआ होखारहरा आरो सोरबा बिपिएफखौबो जोङो होखारहरा। दा बेवहाय राजखान्थि मोन्थायखौ लानानै सावरायफैनो हायो, मोजाङै रायजो राजाफोरखौ बुजायनो हायो। जाय जेथिंजाय सापर्ट होयो बेयो गावबा गाव बेक्तिगत खोथा। जोंनि रायजो राजाफोरा जेराव होनांगौ भटखौ बेवहाय थुखागोन आरो बेनि थाखाय जों रायजोनि जि आफाद जोहोलाव आफादा खुनु मोनसे थांखि लायाखै जे जोङो बिपिएफनो होगोन बा खुनु मोनसे थांखि लायाखै जे जोङो इउपिपिएलनो होगोन। जोङो रायजोनि जानानै जों गेजेरनि जों बयखौबो बरायो आरो बे बेलायाव जोङो दाय जाबसिनलायनायखौ जोङो मालाबाबो लुबैया। जोंनि समाजाव थैनि बाना बोहैनायखौ जों दासिमबो लुबैयाखै
बेनिखायनो जोङो स्पष्ट खालामो बे गासैबो फोसावनायफोरा फेसबुक पेजाव फोसावनाय बा बबेबा मिडियाफोराव फोसावनाया एबा जोंनि रायजोखौ दाय जाबसिनबाय थानाया बा रायजो राजाखौ जे सोरबा बबेबा मोनसे हान्जाखौ होखारहरदों सोरबा बबेबा मोनसे हान्जाजों लोगो जादों बिदि होननाया गासिबो टटेलि नंखाय बाथ्रा। बे फोसावनायखौ दायनिगिरिनि सायाव माबा मोनसे फोरमायहरगोन नामा जोंनि खौरांगिरिया? नोंथांमोन गामिगिरि फोस्रावहरबाय नंखाय दायाव मा फोरमायगोन? आं बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि रायजोनि सायाव आं दहायनो बुंदों स्पष्ट करन बुंखादों जे जोंनि रायजोनि सायाव खुनु मोनसे बेबायदि दाय जाबसिननो नाङा। आं दुखु मोनदों बिपिएफआनो जाथों इउपिपिएलआनो जाथों आं दहाय बुंदों सावरायफैनो हागोन गामियाव फैनानै बेनिफ्राय रायजोफोरखौ कनभिन्स खालामफैनो हागोन। रायजो राजाफोरा गाव गावबागाव बेक्तिगत हिसाबै जेराव थुनांगो जायखौ मोजां मोनो बेवहायनो भटखौ थुगोन दा बेयावहाय आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। बेफोरबायदि जाथाय जानाय समाव गामिनि सोरबाफोर सोद्रोमाफोर दंखायोमोन नामा? निश्चय थागोन खारन गामिनि थाबाबो बेवहाय आं दहाय बुंखादों गामिनिया थानो हागौ खारन गामियाव जोंहा माखासे सुबुं थागोन बे सुबुंफोरा सोरनिबा नङा सोरनिबा मोनसे राजखान्थि हान्जाजों लोब्बाबो थानो हागौ नाथाय जों आफाद हिसाबै गामि हिसाबै मोनसेबो राजखान्थियारि हान्जाजों जोङो लोब्बा गैया। जों दहायनो बुंदों रायजो हिसाबै जोङो बयखौबो बरायो बयखौबो वेलकाम खालामो सावरायफैनो हागोन कनभिन्स खालामफैनो हागोन जाय जेथिं थाङो बे रायजोनि मत नङा बेयो जाय जेथिं थाङो बेयो माने गावबा गाव बेक्तिगत मत। दा नैबे समाव नोंथांमोननि बे भिडिअ भाइरेल जाबाय बेफोरबायदि भिडिअ भाइरेल खालामनायनि सायाव नोंथांमोना माबाफोर बिफाव लानो सानदों नामा? दा जों बेखौनो बुंनो नागिरदों बे भिडिअ भाइरेलफोरखौ जों जानला मोनला रायजोनियाव पारमिसन लायालासेनो सोरबा हान्जाया जोंनि रायजोनिब्लाबो सोरबा सुबुङा जुदि जोंनि रायजोनिब्लाबो बिथांमोना जोंनि सायाव ब्लेम खालामनायनि मोन्थाय गैया मानोना रायजोआ खुनु मोनसे राजनितिक आफादजों गैया दिनैसिमाव। दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों सोरबा जुदि बेबायदि खालामदोंबा फिन नैथि खालामफेरा बा नैथि खालामनाय नङा बेखौ आङो बुंनानै दोनखाबाय। जाहाथे बेबायदि खालामोबा जों रायजोआ दिनै मोनसे मेल जथुमगोन आरो बे मेलनि गेजेरजों जोङो गोख्रों मोनसे थांखि लागोन जे मेलावनो जोङो रोखा रोखा डिसिसन लानानै जि खालामनांगौ जोङो रायजोआ खालामगोन आरो।